खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी मिरु इउपिपिएलनि आइजो दैदेनगिरि बिना गयारिनि बाख्नायजाथाव हाबा थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो मोजाङै बान्दो बानायना आबाद मावनो हायैखौ नुनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों सावरायना बान्दो थेनानै होदों मिरु इउपिपिएलनि आइजो दैदेनगिरि बिना गयारि बिथाङा। नंगौ चिरांनि 16 नं निसिमा समस्तियाव थानाय दरब्रै गामि फारियै चौधुरीपारा दैखरगुनि 1 नं हाथिमारा आरो 2 नं हाथिमारा गामिफोरा आबाद फोथाराव आबाद मावनो थेनानै दै लांग्रा थाइगिर बान्दोआ 2017 मायथाइयाव बायनायनिफ्रायनो आबुङै थेफिननो हायाखैमोन रायजो राजाफोरा। नाथाय बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो मिरु इउपिपिएलनि आइजो दैदेनगिरि बिना गयारिया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों सावरायना ट्रेक्टर आरो हा खुरग्रा खख्लिं लानानै थाइगिर बान्दोखौ थेनानै होनाय खामानि जागायो। बिना गयारिनि बेबायदि हाबा मावनायखौ दरब्रै गामिनि आबादारिफोरा जोबोद बाख्नायदों आरो गोजोननायजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो मिरु इउपिपिएलनि आइजो दैदेनगिरि बिना गयारिखौ साबायखर बावदों ओनसोलनि सुबुंफोरा। मख'नो गोनांदि बिथांजो बिना गयारिया थांनाय साननैसो आगोलावसो दै बारना गोबां खस्थ' जानायखौ गैया खालामनो गोदानै आरसिसि दालां लुफुंनो लालाय सनापुर आरो अन्थाइबारि गामियाव अन्थाइ खाम्फा बेखेवना होखांबाय आरो दा खामानिया सोलिगासिनो होननानैबो फोरमायदों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलजी, यूरोलजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, सी सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।